खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोथौ हाखराव गब्रनाय माद' मैदेरखौ बासायदों। लहासगाव रेकेटजों सासे फालांगिरिया सोमोन्दो दं। बाक्सायाव पुलिस साख्रिनि थाखाय नंखायै आनजाद होगिरि सासेनिखौ पुलिसा हमदों। रामानुजन जुनियर कलेजनि बारग' फरायसाया UPSC CMS 2024 मायथाइयाव जौसिन मासि मोननो हादों। बास बेलथायनानै सासेनि सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबाङानो जोखोम। मणिपुराव हिंसायारि जाथायफोरा बांनायनिफ्राय बांदों। टेम्पु गारिया स्कुटारखौ सौख्रांनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो साथामा जोखोम। गौरीपुर जौगाखोन्दो मावख'नि मावख'गिरिखौ जाख्ल'नायनि दायाव पुलिसा खादों। पुलिसनि आखाइनिफ्राय सासे बांलादेशी नोगोरारिया खारग'दों। बेंकआ सागान फोरमान खालामनायाव फेलें जानायनि उनाव थगायग्राया 4.8 लाख रां खावनो हादों। क'क्राझार CGMआ सासे रेपिस्टखौ 20 बोसोरनि साजा फोसावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जरहाट जिल्लायाव थानाय गिब्बन वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि साखाथियाव थानाय इटा दारिमिननि मोनसे गोथौ हाखराव बृहस्पतिबारखालि खमैबो 8 घन्टासो गब्रनानै थानाय माद' मैदेरखौ रैखाथि हानजाया बोखांनाय जादों। हाग्रानि मैदेरफोरा गोथौ हाखरनिफ्राय नारा-नाथा सिखांनो नाजानाय नुथायखौ नुनानै जायगानि मानसिफोरा नुनो मोननायनि उनाव हाग्रा बिफाननो थाबैनो खौरां हरनाय जायो। जाहोनाव रैखाथि हानजाया JCB गारि लानानै गब्रनाय जायगायाव फैनानै गासैबो मैदेरफोरखौ जेबो जोखोम होआलासेनो रैखा खालामनो हानाय जायो। मख'नो गोनांदि जानाय आदार आरो दैनि आंखालाव नागिरफैनायनि जाहोनावनो बेबायदि गब्रनानै थादों आरो बे जाथायाव मासेबो मैदेरा जोखोम जायाखै होननानैबो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा फोरमायथिनानै होदों। गिब्बन वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि साखाथियाव थानाय समतल ओनसोलाव मोनानि समाव माखासे मैदेरफोरा जावनानै दोननाय इटानि हाखराव फुंनि 4:30 समाव गोग्लैदोंमोन होननानै कम्पानिनि बिगोमाया मरियाई रेन्जनि फरेस्ट रेन्जार अनसुमन बुयाननो खिन्थानानै हरदोंमोन होननानैबो फोरमायबावदों। सानमारि पुलिसा स्क्रेप लहासगाव रेकेटजों सोमोन्दो थानायनि थाखाय मास्क'वा ओनसोलाव गोख्रों अपारेशन खालामदों, जेराव अंबिका एन्टारप्राइजनि बिगोमाखौ नागिरगासिनो थानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि रेकेटनि खाजानाय सासे सुबुंनि सायाव नायबिजिरनायाव पुलिसा उलुबारियाव थानाय मोनसे एपार्टमेन्टआवबो सिग्रोमनाय जादों, जाय सुबुंखौ अमित चौरागी होननानै सिनायथिनाय जादोंमोन। बियो दासान्दि पुलिसजों खाजानो गिनानै खारखोमानानै दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो अंबिका एन्टारप्राइजआ खावनानै लाबोनाय लहाफोरखौ गनायथि गैयालासेनो लाखिदोंमन होननानै सिग्रोमनायनि उनाव रोखा जायो। दासान्दि पुलिसा खारखोमानानै थानाय अमित चौरागीखौ खानो गोख्रोङै नाजागासिनो दङ। बेराफारसेथिं गुवाहाटी पुलिसा बामुनि मैदान ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों मेनहल कवारनि खावनानै फानखुमाग्रा मोनसे सिखावफोरनि हान्जाखौ हमनो हायो। दासान्दि पुलिसा बिसाथिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसामनि दाब दाब जिल्लाफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस रिजार्भआव दासान्दि पुलिस बिफानाव थिसनथाइ होनो थाखाय मोगा-मोगि एबा इन्टारभिउ आनजाद लानाया सोलिगासिनो दङ। गुबुन गुबुन सानफोरनि बायदिनो 20 नबेम्बर खालार बुधबार सानखालि फुंनिफ्रायनो देहायारि मोगा-मोगि लानो थाखाय फोरमान बिलाइफोरखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दंमोन। बे समावनो गुबुन बिजाथिनि जानानै खारना होनो फैनाय सासेनि भुवा बिजाथिफोरखौ फोरमान बिलाइफोरा गोरोबैनि थाखाय हमदांनानै मोनो। लोगो लोगोनो जायगायावनो बरबरि थानानि पुलिसा भुवा आनजाद होग्रा सुबुंफोरखौ खानाय जायो। खाजानाय सुबुंफोरा महेश्वर बसुमतारीनि जानानै लिरथुम बसुमतारी, सिमन्त बसुमतारीनि जानानै फुंखा बर', सोमखोर खेरखातारिनि जानानै खौरां बसुमतारी देहायारि मोगा-मोगि खारनाय आनजादाव बाहागो लानो फैदोंमोन। बेनिनो सतीश बसुमतारीनि जानानै राकेब बसुमतारीयाबो बाहागो लानो फैनानै खारखोमानानै दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बे हमजानाय बिजाथिफोरखौ गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरा आथिखालाव बांसिन फोरमायथिनि थाखाय सोंथि खालामगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि सोमखोर खेरखातारिनि जानानै नुजाथिनाय खौरां बसुमतारीया जरहाटआव आसाम पुलिसनि 3थि बेटेलियनाव साख्रि मावगासिनो दंमोन होननानैबो पुलिसा मिथिहोदों।
नगाव जिल्लायाव रामानुजन जुनियर कलेजनि बारग' फरायसा डक्टर आराधना महन्तआ UPSC एबा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशनजों खुंजानाय मुंदांखा कम्बाइन्ड मेडिकेल सार्भिसेस आनजाद 2024 मायथाइयाव 9थि मासि आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि भारतनि बयनिख्रुइबो गोब्राबसिन आनजादफोरनि गेजेराव डक्टर महन्तनि जाफुंसारनाया बिथांनि गोब्राब नाजानाय, थांखि लानाय आरो गोब्राब सोलोंथाइनि फोरमान होनो हादों। डक्टर महन्तनि बे मख'जाथाव जाफुंसारनाया आल्मा मेटार रामानुजन जुनियर फरायसालिमायाव गोग्गानाय लाबोदों आरो गोबां गोसो गुदुं सावस्रि फाहामारि रोंग'साफोरखौ थुलुंगा होदों। मख'नो गोनांदि CMS 2024 आनजादाव जाफुंसारनाया भारतारि सावस्रि फाहामारि सिबिथाइफोराव मोनसे मिजिंथिथाव जिउ राहानि दरखंखौ बेखेवदों, जेराव डक्टर आराधना महन्तआ हादोरखौ सिबिनो हागोन आरो सावस्रि जोथोन खान्थियाव बिहोमा होनो हागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। कलकातानिफ्राय पाटना फारसे थांनाय गंसे बास गारिया सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव बेलथायनाय जाथाया सोराङाव फैदों। झारखन्डनि हाजिराबाद जिल्लानि सिङाव थानाय गहर ओनसोलाव बे दुखुनांथाव जाब्रबथाया सोमजिदोंमोन। बे लामा जाब्रबथायाव सा-स्नि सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसेनो गोबां दावबायारिफोरा गोब्राबै जोखोम जायो। सोरखारि मावफारियाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बासआव गासै सा 50सो दावबायारिफोर गाखोदोंमोन। बेनिनो बांसिनै आइजोफोरा जोखोम जादों। बबेखानि बे दुखुनांथाव जाथायखौ खोनानाय लोगो लोगो जायगानिनो सासे बारग' MLA जानकि जादव आरो बिनि मावथिफोरा जाथायसालियाव थाबैनो नुजाथिहैनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोख्रैनो फाहामथाय होनो बासनि सिङाव नांथाना थानाय माखासे सुबुंफोरखौ रैखाथि होनायजों लोगोसेनो हाजारिबाग मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। हाजारिबागनि SP अरबिन्द कुमार सिंहआबो बे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव दासिम सा-स्नि सुबुंफोरनि गोथै सह बोखांनो मोननाय जायो होननानैबो फोरमायथिनाय जायो। बेराफारसेथिं जायगानि थागिरिफोरा थांनाय 6 बोसोरनिफ्रायनो लामानि थासारिया गाज्रि थासारिनि जाहोनाव बेबादि गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानायनि थाखाय रागा जोंखांनाय फोरमायनायखौबो नुनो मोन्दों। दासान्दि पुलिसआ जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ गोख्रैनो नायबिजिरनायाबो जागायबाय। थांनाय बोसोरसे खावसे सम बारलांनायनि उनावबो मणिपुरनि हारियारि दाङा एबा एना-एनिनि जोंब्लावनाय अरा गोमोरनो नागारै बारानिफ्राय बारासिन जानायखौ नुनो मोन्दों। सोनाब इम्फल जिल्लानि थागिबि BJP दोलोनि MLA RK इमु सिंहनि न'आव माखासे खुद्रिनाय सुबुंफोरा गाग्लोबनानै गोबां लाइ-लथरफोरखौ बुख्रेब-सुख्रेब खालामनायनि अनगायैबो खावनानै लांनाय आरो गारि मटरफोरखौ अर सावनानै गारबोदों। मानो होनोब्ला मणिपुरनि जिरिबाम जिल्लायाव सा 10 सुबुंखौ रैखाथिनि हानजाया गावथारनायाव रायजो-राजाया खुद्रिनानै धरना होनायनि थासारिखौ दुंहाव जानो हागौ होननानै मणिपुर सोरखारा इन्टारनेट बन्द खालामदोंमोन। बेनिखायनो जायगानि सुबुंफोरा खुद्रिनानै खुंथाय गोहोआव थानाय MLA RK इमु सिंहनि न'खौनो गाग्लोबहैदों रायजो-राजाया। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय टेकियाजुलियाव गंसे दावबायारि टेम्पु गारिया सासे लामायाव थाबायनाय सुबुं आरो गंसे स्कुटारखौ सौख्रांनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो गुबुन 3 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे जाथाया माहारियारि राजा लामा 15 नंजों नांजाबनाय नारायणपुर ओनसोलाव जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला टेम्पु गारिया गिबियाव सासे थाबायग्राखौ सौख्रांहैदोंमोन, जायनि जाहोनाव सागर दास मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो बेनि उनाव फैबाय थानाय गंसे स्कुटारखौबो सौख्राङो, जायनि जाहोनाव स्कुटाराव गाखोनाय प्रितम नाथ आरो भलि देबी सानैबो सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सानैखौबो फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। मख'नो गोनांदि जाब्रबथायाव दावबायारि टेम्पु गारिनि सालायगिरि कृति देखायाबो जोखोम जादोंमोन। धुबुरी जिल्लानि गौरीपुर जौगाखोन्दो मावख'नि मावख'गिरि एबा BDO सनजित भरालीखौ पुलिसआ खादों। गौरीपुर जौगाखोन्दो मावख'नि सिङाव थानाय हवारफार ग्राम पन्चायतआव गोबां जाख्ल'नायजों लोब्बा थानायनि दायाव BDO सनजित भरालीखौ हमनाय जादों। आजगर आली, भानु बेवा, फातिमा बीवी आरो हाफिजुर रहमानजों लोगोसेनो मथ्रिसर ग्राम पन्चायतनि मजामल हकनि PMAY न'खौ जेबो लुफुङालासेनो नकल फट' खेबनानै सोरखारि धोनखौ ओरैनो दिहुननानै जाख्ल'नायनि फोरमान मोननाय जादोंमोन। बेनिखायनो रायजोनि दाबि बायदियै नायबिजिरनायनि उनाव BDO सनजित भरालीखौ दायनिगिरि महरै हमनो हादों।
सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव हाइलाकान्दि पुलिसनि आखाइनिफ्राय जिहाम-उद्दिन मुंनि सासे बांलादेशी नोगोरारिया खारग'नाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि थांनाय दान मोननैनि सिगां भारतआव गनायथि गैयालासे हाबफैनायनि दायाव पुलिसआ खादोंमोन। जिहाम-उद्दिनखौ हाइलाकान्दि जिल्लानि लाला पुलिस थानानि सिङाव थानाय धनिपुर ओनसोलाव खानो मोननायनि उनाव जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनायबो जादोंमोन। बबेखानि देहा लोरबांथिनि थाखाय 10 नबेम्बर खालि सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जायो। हस्पिटालाव थानाय समाव रैखाथिनि थाखाय दोननाय 3 पुलिसफोरखौ थाल मोनहोआलासेनो मोनानि समाव जिहाम-उद्दिना खारखोमानो हादोंमोन होननानैबो सुलुङाव मिन्थिनो मोन्दों। दासान्दि हाइलाकान्दि पुलिसआ खारखोमाना थानाय दायनिगिरि जिहाम-उद्दिनखौ फिन खानो नागिरगासिनो दङ। गुवाहाटीनि राजगड़ ओनसोलाव थानाय एक्सिस बेंकआव मोनसे गिदिर थगायनायनि जाथाय जादों, जेराव सासे थगायग्रा सुबुङा बेंक मावथिनि गोरोन्थिनि उनावनो एकाउन्टनिफ्राय 4.8 लाख रां खावनो हादोंमोन। मख'नो गोनांदि फ्रड एबा थगायग्रा सुबुङा गावनि एकाउन्टनिफ्राय गोबां बिबांनि रां दिहुननो थाखाय एकाउन्ट गोनां रितुपर्ण कलितानि सागान गोनां गांसे नंखाय चेकखौ बाहायदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रितुपर्ण कलिताया बेफोर लेनदेननि सोमोन्दै गावनि मबाइल फननिफ्राय सांग्रांथि मोनदोंमोन। गोमोथाव रां दिहुननायखौ नुनानै रितुपर्ण कलिताया बे जाथायनि बागै फोरमायनो थाबैनो बेंकजों सोमोन्दो लाखिदोंमोन। बबेखानि कल खालामसेयावबो बेंकआ लेनदेनखौ गनायथि होनायनि सिगां चेकआव सागाननि सैथोथिखौ फोरमान खालामनायाव फेलें जादोंमोन, जायनि थाखाय जोबनायाव फ्रड एबा थगायग्रा सुबुङा रांखौ दिहुननो हादोंमोन। बे जाथायनि बागै कलिताया आसाम पुलिस साइबार सेलआव अजद होनायनि उनाव बे जाथायनि बागै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै मिथिहोदों। पक्स' केसनि सायाव नायबिजिरनायनि उनाव क'क्राझार सिजिएमआ रेफिस देबजित बर्मनखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजाजों लोगोसेनो 30,000 रांनि जरिमाना फोसावदों। लोगोसेनो जरिमाना 30,000 रांखौ होआब्ला आरोबाव जोबथेसालिनि साजाखौ फोलावबावनाय जागोन। पाब्लिक प्रसिकिउटर मनजित कुमार घोषआ बे खौरांखौ होदों। मख'नो गोनांदि 2014 मायथाइयाव रेफिस देबजित बर्मननि हेंथायै क'क्राझार सदर थानायाव पक्स' आयेनाव मोनसे केस रेजिस्टार जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।